फाइनाली बीटीसी आवहाय 125 फिफ्थ एमेन्डमेन्ट बिला पास जाबाय आरो जाय बिथांमोना 125 फिफ्थ बिलखौ लाबोदों बिथांमोना 2 इयार्स बिथांमोना इन्टारिम सरकार दानो हासिगोन आरो दानि जेनाखि फरेस्ट गार्ड जेनाखि साख्रि जागासिनो दङ बेयो टटेलि केन्सेल थांगोन जय बर' हारिनि नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायदों लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों आङो दहाय इन्ट्र'आव मोनसे क्लिप होग्रोबाय बाथ्राया जाहैबाय मा मैया जे आं मोनसे भिडिअ होदोंमोन दानि बिटिसिआ खुंनाय फरेस्ट गार्ड आरो फरेस्टारनि साख्रिखौ जे बेवहाय आं होनदों आं रिकुवेस्ट खालामहरदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ आरो CSB बर्डनि मासिगिरि सारनिसिम आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन आं रिकुवेस्ट खालामहरदोंमोन जे बिथांमोनखौ ट्रेन्सपारेन्सियै जेन साख्रिखौ होयो जाय बिथांमोनहा जयगथा गोनां जाय मेरिट बेसिसाव जेन साख्रिखौ होयो आं बिनि थाखाय रिकुवेस्ट खालामनानै भिडिअ बानायदोंमोन बेवहाय गोबां मानसिफ्रा कमेन्ट हरदों सोरबाया पजिटिभ कमेन्ट हरदों सोरबाया नेगेटिभ कमेन्ट हरदों आरो गोबां मानसिफ्रा बुंदों जे दानि बिटिसि सरकारा साख्रि होनो हाया बिसिना बाजेटआनो गैया फैसायानो गैया माबायानो गैया हेन-टेनानो गैया बिथांमोना बबेनिफ्राय माने साख्रि होनो हानो होननानै गोबां मानसिफ्रा माने माखासे आरो गासिबो नङा बिथांमोना कमेन्ट हरदों आरो बुंदों 125 फिफ्थ एमेन्डमेन्ट बिला पास जासिगोन जाबायानो होनदों आरो बिथांमोननि साख्रिया गासिबो केन्सेल थांजोबगोन बिथांमोना दानि जेनाखि रिक्रुटमेन्ट प्रसेस जागासिनो दङ बे टटेलि केन्सेल जागोन बिथांमोना होनो हानाय नङा आरो जाय बिथांमोना 125 फिफ्थ एमेन्डमेन्ट बिलखौहाय लाबोबाय जे बिथांमोनहा नो सरकारखौ दागोन बिथांमोना 2 बोसोरनि थाखाय इन्टारिम सरकार दागोन बे मोनसे बाथ्राखौ बिथांमोना कमेन्टआव हरदों नोंथांमोना कमेन्टआव थांना नायबानो जाबाय ओरैबायदि थारमाने आङो बेहाय मोनसे सानदों आरोखि एक्चुअलि दे 125 जेनाखि एमेन्डमेन्ट बिलखौहाय पास जानाङा होननानै आं लुबैया पास जाथों जानांगौ वेल एन्ड गुड मोजांनि बाथ्रा आरो जाय लाबोयो बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बेजों लोगोसेनो दिनै बेबायदि मोनसे माबा दं नामा जे 125 फिफ्थ जेनाखि एमेन्डमेन्ट बिला पास जानाय लोगो लोगोनो जाय बिथांमोना लाबोदों बिथांमोनखौ लानानै इन्टारिम सरकार दानाय बेबायदि मोनसे प्रसेसआव दंना गैया बेखौथ' मिथिनांगोन आरो बेखौ जोंनाव बर'फोरनावबो गोबां माखासे इन्टारेस्टफोर दं बिथांमोना मिथिगोन जे जामारो ना जामारा आरो 2 बोसोरल' इन्टारिम थानाय आरो माथो जाबावगोन 2 बोसोरनि उनाव आरो इलेक्सन जाफिनगोन इलेक्सन जानाय लोगो लोगो अब्ला मा जाय दा सरकार दादों बिथांमोन देरहागोन नंगौ नङा दे दा बाथ्राया ओरै थारमाने साख्रि रिक्रुटमेन्ट खालामनाया जाय सरकाराव थादों बिथांमोना खालामगोनथ' बिथांमोनखौबो खालामनो होनांगोनथ' नाथाय बुंदों खुनु बाजेट गैया बिटिसिआव जेबो गैया आरो बिथांमोना मालाबा नोजोर होदोंना बै गासैबो पस्टखौ रिक्रुटमेन्ट खालामनो थाखाय बिनि माखासे फाइनान्सियेल एप्रुभेलनि थाखाय जों मिथिगौ जे बिटिसिआ स्टेट गभर्नमेन्टआव हरनांगौ आरो नोंथांमोना मालाबा नोजोर हो बै गासैबो बिटिसि ओनसोलाव थानाय हालामाव जेसेबांनाखि साख्रिफोर मावदों आंना जुदि भुल जायाखैबा जायफोर साख्रिफोर मावदों बिटिसि हालामाव गासैनिबो सेलारिया धर्माया सोर हरो स्टेट गभर्नमेन्टआसो हरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायसो पास जायो नंगौना नङा नोंथांमोना साननानै नाय जाय बिथांमोना बिल बानायो बिथांमोनाव सोंनानै नाय थारैनो बिटिसि ओनसोलाव गोग्लैनाय बा अल आसामखौनो बुंबाय आं मानोना आसामनि सिङावनो दा बिटिसिआ दङथ' बै बिटिसिआव बेसेबांनाखि गिदिर गिदिर साख्रि मावाथों मानो बिथांमोननि सेलारिया बबेनिफ्राय फैयो सों मालाबा बिटिसि गभर्नमेन्टआ बिथांमोननि सेलारिखौ होदों नामा सों बे गासैबो सेलारिखौ स्टेट गभर्नमेन्टआसो हरजोबो सेलारिखौ गासैबो स्टेट गभर्नमेन्टआसो हरजोबो जास्ट बेनिफ्राय नियम बायदियै माखासे एप्रुभेल प्रप'जाल हरनांगौ फाथायहरनांगौ स्टेटआव बेल' खिनिसो ना बिटिसिनि बाजेटजों बिटिसिआ बबेबा रिभिनिउ बोखांनानै फरेस्टनि मोननाय रिभिनिउ बा बिभिन्न थाइनिफ्राय रिभिनिउ मोननायनिफ्राय बोखांनानै जे माबा होदों बेथन होदों नामा होआखै गासिबो धर्मायानो स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायसो जायो अब्ला मानि थाखाय बाजेट दा थिग बायदियैनोथ' थांनाय समावबो जों नुदों कि इउपिपिएल सरकारा बेनिखायनो पन्सायत सेक्रेटारि होबोदोंनो फरेस्ट होबोदोंनो मालाबा मास्टार होबोदोंनो बिथांमोनाबो गासिबो फाइनान्सियेल एप्रुभनि थाखाय बिथांमोना स्टेट गभर्नमेन्टआव फाथायहरनांगौ जानानै फैयो आरो फाथायहरनानै बिथांमोना एप्रुभेल मोनखांनायनि उनावसो बिथांमोनाबो एडभार्टाइजमेन्ट होनो हादों
आरो एडभार्टाइजमेन्ट होनानै रिक्रुटमेन्ट प्रसेस खालामनानै बिथांमोना एपइन्टमेन्टखौ होदों आरो दा बे बाथ्रा सिस्टेमा जों बेखौ बुजिनांगोन दा जाय बिथांमोना सानैसो मानसिफोरा जायफोरनाखि कमेन्ट हरदों जे रंजादों 125 एमेन्डमेन्ट बिल पास जासिगोन आरो बे जानाय लोगो लोगो इन्टारिम सरकार जागोन गोबां मानसिफ्रा बुंदों जिआर नार्बा सारखौ मा होननानै बुंदों जिआर नार्बा सारखौहाय शिफ्ट खालामगोन इन्टारिमनि बे गोबां बाथ्रा आसा खालामनो हायोबाथ' वेल एन्ड गुड आरो जिआर नार्बा सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांगौनि खामानि मावनाय आरो बिनि बिबाना गासैबो बर' दैदेनगिरिफोरनि सायाव गासैबो बर' दैदेनगिरिफ्रानो बिनि सायाव अहर थाद'नो गैयै खामानि मावनांगौ आंनिफ्राय बे रिकुवेस्ट जागोन दा दिनै थांनायाव जेनेबा नोङो इउपिपिएल सरकाराबो जेनेबा एडभार्टाइजमेन्ट होबाय रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ जागायबाय खालामबाय साख्रि होलांनो हाबाय माखासे होलांनो हायाखिसै दाबो नै जेनेबा नोङो बिपिएफ सरकार फैनाय लोगोनो जे बिथांमोना फार्स्ट टाइम हिसाबै बिथांमोना मा खालामबाय फरेस्टआव रिक्रुटमेन्ट खालामग्रोबाय आरो फरेस्टनि रिक्रुटमेन्ट प्रसेस जोबनाय लोगो लोगो आरो बिथांमोना निस्सय हयथ' ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि माखासे रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामगोन हयथ' नङाब्ला इउपिपिएलआ जेनाखि आद्रा खुंनानै गालांनाय एबा रिक्रुटमेन्ट प्रसेस खालामलांनाय निस्सय बेखौ बिथांमोना खालामनो हागौ मानोना ग्रेड 3 नि रिजाल्टआथ' ओंखारखाबायमोनानो दा ग्रेड 4 नि रिजाल्टखौ जों होथ'वाखैमोन दा बे गासैबो हयथ' प्रसेसा हयथ' दङ आरो बेखौ बिथांमोना जुदि बोखांफिननो हायो खारन मानो सरकारासो सोलायोना खिन्थु अफिसियेल माखासे खामानिफ्राथ' माखासे अफिसियेल मानसिफ्राथ' रावबो सोलायाना अफिसियेल मानसिफ्राथ' बेनिबो थायो खालि एसे एनै ट्रेन्सफारसो जालायो दा बे हिसाबै दिनै 125 एमेन्डमेन्ट बिल जासिगोननाय लोगो लोगो जोंनि मानसिफ्रा रंजानांगौ बे नङा खिन्थु 125 एमेन्डमेन्टआ बे जेनाखि एक्टआ जुदि इमप्लिमेन्टेसन जायोब्ला जोंहा मा लाब दं मा लस दं बेखौ गोबां दैदेनगिरिफ्रानो थन्न' फोरमायनानै होखाबाय आरो दिनै बियो आसामाव थानाय गासैबो 6 सिडुल एरिया जेनाखि काउन्सिलफ्राव गासिबो बाहायजाजोबा होननानै जों मिथिबाय दा मोननैल' काउन्सिलावहाय बियो बाहायजाथावो होननानै बेखौ दैदेनगिरि सारमोनानो बे बाथ्राखौ बुंजोबदों आरोखि दा जेखियानो जायाथों मानो रायजो नोंथांमोना बेखौ होनना बुङो 125 जेनाखि एमेन्डमेन्ट बिल पास जानायावहाय मस्ट वेलकाम गासिबो रायजो राजाखौ लुबैयो आरो बेजों लोगोसे बिनि उनावसो सरकार दानो हाया बेखौ जों बुंनो थाङा इन्टारिम मोनो बेबो मस्ट वेलकाम बा दानि सरकारावनो बेखौ जेनेबा गोहोआल' बारायगोन बेबो मस्ट वेलकाम खिन्थु जायनो जेनेबा मोजां मावगोन बेजोंथ' पाब्लिकफ्रा थागोनथ' सरासनस्रा रायजो राजाफ्रालाय मा जाय मोजां मावदों जाय रायजो राजाफोरजों खाथि सोमोन्दो थानानै मावनो हादों जाय रायजो राजाफोरनि सिगाङाव डेभेलपमेन्टखौ देखायनानै होनो हादों स' बिथांमोनजोंनो रायजो राजाफोर थादोंथ' दा जों बेखौसो बुजिनांगोन दा बाथ्राया जाहैबाय मा जायखि पलिटिकेल हान्जाफ्रा फैयाथों मानो बिथांमोना माब्रैबा साधारन सरासनस्रा रायजो राजाफोरखौ बिसास लाबोहोनो हायो बिसास खालामहोनो हागोन बे बिथिंखौ नोजोर होनानै जाय राजखान्थि हान्जाया माने खामानि मावगोन बेनि रायजो राजानि अननाय मोनबाय थागोन आरो 5 बोसोरनि उनाव बिसोर रायजो राजाफोरनि बे आसि बिमाखौ मोनगोन आरोखि जाय आसि बिमाखौ मोनोब्ला सरकार दानो हायो दा बेखायनो आंनिफ्राय खावलायबाय दा जोंहा 2 थारिखआव जों गावजों गाव दुसिलायनाय सोंखारिलायनाय जों बेफोरबायदि खालामबाय थानानै गावनि माथ्राफोरखौ ब्रेनफोरखौ जों नस्थ' खालामना लाबाय थानो नाङा नङा होमबा जेब्लायबो पजिटिभ सान जेब्लायबो कनस्ट्राक्टिभ माइन्डजों नाय आरो कनस्ट्राक्टिभ नोजोरजों नोंनि जिउखौ नों दैदेनलां गुबुनफोरनोबो नोङो कनस्ट्राक्टिभ माखासे आइडियाफोर नों शेयार खालाम बेनि अनगा जेबो नङा नोङो गुबुनखौ गाज्रि नोजोरजों नायगोन नोंनि माइन्डआ डाइभार्ट जालांगोन नोंबो गाज्रि जालांगोन खिन्थु नों गुबुनखौ गाज्रि नोजोरजों नायनानै गुबुनखौथ' नों खहा खालामनो हायाना खिन्थु आसल नोंहा मा जागोन नोंसो खहा जानो थांगासिनो दं नोंसो खहा जागोन नोंनि माइन्डफ्रा गाज्रि जालांजोबगोन गेसाव जालांजोबगोन नों गावनो हारसिं खर' गाज्रि जालाबायगोन खिन्थु नों जायखौ नोजोर होदों बे गाज्रि जानाय नङा स' जों जेब्लायबो पजिटिभ सान पजिटिभ कमेन्ट हर कनस्ट्राक्टिभ कमेन्ट हर बेनो आंनि रिकुवेस्ट थेंक इउ